माबानो ओरैनो बुंगारनायल'सो जागोन नालाय बुंगारनायल'सो हेल' गाइस वेलकाम बेक टु माय चेनेल आंनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय दिनैहाय माबाना मा होनो शुक्रबार दिनै बेंगलराव थाग्राफोरा सोरबा सोरबा मोनजागोन आरोना मानो होनोबा आं दाखालि लकेसनखौ होखादों डिसक्रिपसनावहाय बेनिफ्राय दिनै सफैदों खांख्राइ सफैदों साम' सफैदों आरो गामिनि बहल मैगं माबा माबि मैगं सफैदों आरोना स' नोंथांमोना माने जानो गोसोबा आरोना बेंगलराव थाग्राफोरा बेयाव फैनानै लांफैनो हागोन दायो एभेलेबेलनो कन्टेक्ट खालामनो हागोन नोंथांमोना माबायाव लकेसनावहाय नायनानै फैनानै लांफैनो हागोन खोमाना आलियावहाय खाथि खालानि आरोना बांद्राय गोजाननिफोराथ' हानाय नङा गोजानद्राय नालाय ओमफ्राय दायो साम' जानो लुगैग्राफ्रा मोनजासिगोन जोंहा गैला लायग्रा गैया जोंहा दायो सुटि नङाना दायो जों डिउटियावसो दङ नै स' नायनानै लादो नोंथांमोना मा मा मैगं सफैदों स' नोंथांमोना मोनजासिगोन जायफोर लांफैगोन दिनैनि दिनावनो आरोना बेनिफ्राय कन्टेक्ट खालामबा खालामनो हागोन मानो होनोबा माबायावनो गुगोलावनो होखादों नोंथांमोना नायदो आरो आंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला मस्ट वेलकाम खालामो अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो गोदान गोदान भिडिअसफोरखौ नुलांबाय थानायनि आरो मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामना होदो अन्नानै आरोना जायफ्रा मोजां मोनबाय नायनानै ओमफ्राय गोदानब्ला वेलकाम आंनि फेमिलियाव जइन जाफैदो आंनि इउटुब चेनेलाव गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन रंगिना मा मैगं जानो लुगैदों होनदो खोन्थालाय आया लाजिबाय होनदो माबानो ओरैनो बुंगारनायल'सो जागोन नालाय आया बुंगारनायल' जागोन माबानो मैथाजों मा होनदो नास्राय बोथिया जानो लुगैदोंनो दा सफैदों आरोना माबायावहाय ओइ आं दाखालि लायनाया खांख्राइ सफैदों साम' सफैदों अनेक गामिनिफ्राय सफैदों आरो बेयाव दुखान दं नालाय ओमफ्राय दा लायग्रा गैया जोंना लायग्रा गैया थांनो हाया जों दा डिउटियावसो दं नालाय जानो लुगैबाय खुदै गना थाबाय हनै ओंखायनो बुंलानो दा बुंलानो बुंबाबो बुंगारनायसो जासिगोन होननानै आरोना उपाय गैया नंमारगौ बुंगारनायसो जायो थ' थांग्रा थानायमोनबा मोनजागौमोन साम'जों सबाय बेनिफ्राय मैथाजों खांख्राइ आंथ' मोनजाखाबाय दं मोनजाखायो आंहा टेनसन गैया बिसोरासो लायग्रा गैयाना आंहा दाखालि लायगौखांबाय र' अब्लाबो नाजाबाय थागोन आं लायनो होनदो आंनि सुटि दिनाव सफैगोन ना सफैया माने स्टकआव थाया नालाय बेलेग बेलेग दिनफोरावहायसो सफैयो मालाय दा आंनि सुटि दिनाव सफैनायबाथ' आं लायगौ होनदो दायो जोङो उपाय गैया नै जिसो सुनो फैबाय है खोमसि नुवा पार्लारनि जि माबा टावेलफोरखौ आरोना टावेल काटिं शीट बेनिफ्राय बेडशीटखौथ' सुवा र' बेडशीटखौ इउज एन्ड थ्र'सो नालाय ओमफ्राय टावेल दङ माखासे काटिं शीट दङ बेफोरखौ सुना लाग्रोनोसै जोङो दायो सासेया स्टार्ट खालामदों सिङाव खोमसिलाय नुवा सिङावसो नालाय स' नायलांदो नोंथांमोना जोंनि खस्थ' मावनायखौ होनदो जानो लुगैनायखौ गामियाव थांबासो मोनजासिगोन दा मोनजायानोबा रंगिना मा खालामबावगोन लायग्रा गैया मोनजायो मोनजानायालाय टेनसन गैया लायबानो मोनजायो मोनो खिन्थु लायग्रायानो गैयाबा जोंना सोर होफैबावो आदाबो गैया आदा थाबासो मोनने रंगिना ना आदा दङ सिरि सिरि बिहरनांगौलै बिसोरनियाव होनदे जानायखौबो गारथारनाङा बुंनांगौ हेल्दि जानांगौ होनदो थ' लोगोफोर जोङो दायो सुखांबाय जिखौ थांनोसैलाय गोजौआवहाय लामनो मेंबाय सासे क्लिप लायदों ओरैबायदि
जि सुना मेंबाय गोलोमलायबावबायसो थ' दायो थांनोसै जोङो आयौ हायदो गैदा लाना हाय थुफिन जियाव हाय दायो नै जिया सुखांबाय थांसै आराम मोनलायबायलै एसि जुथा सिबाय सेन्देल गाननांगौमोन दा फोरानना होदो दायो थांनोसै जों गोजौआवहाय जि लामनो मा नांगौ नोंसोरनोलाय आयु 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 जि लामदों नै जोङो दायो थ' लोगोफोर दायो जोङो जिखौ लामखांबाय आरोना टेरेसावनो लामफैयो जोङो बिराद मोजां रानो नै दायो बेसेबांबा गोजौआवहाय दङ जोङो जि लामफैदों आयौ नुस'नो हायै बेसेबांबा समायना जायगा बेयाव जोङो दंफैयो दे स' साम' सफैदोंनो साम' जागौमोन आयौ खोमसिसो नुबाय मा होनबावनो लायग्रा गैया जानो लुबैनानै थाबाय दिनैनि दिनाव जासुलिखायनो जानो लुगैयो जासुलिखाय दायो थांफिनसै जोङो दायो सफैबाय माबायावहाय ग्राउन्ड फ्ल'राव nainnya hah? Bau?